सना नों गाबनाङा आबै नों गाबबा जोंबो गाबनो ओंखारो आयै सना फिसौफोर आंनि बायग्लिनाय गोसोखौ नोंसोर सानैयासो लुखांहोफिननो हागोन फिसौफोर जिउ गोलाव जाथों फिसौफोर नोंसोरो जिउ गोलाव जाथों आबै थौ नोंनि रुमाव जों नोंखौ दोनहैनो नाङा दे आबै आं बेयावनो थागोन आं बेयावनो थानानै मोजां मोनदों आबै नों बेयाव हारसिं मा खालामबाय थानो नों बेयाव हारसिं थायोब्ला नों आबौखौसो गोसोखांनानै गाबबाय थागोन बेनिखायनो आब' इसाजों आंजों नोंनि रुमाव नोंखौ लांनानै जों नोंजों थाफाबाय थागोन आबै दैजि आब' इसानिया अफिस दङ बियो डिउटियाव थांनो नांगोन आबै आं थाङा डिउटियाव न'खराव एथ' गिदिर मोनसे समस्या जादों बे फिसा फिला नङा न'खरनि मेम्बार सासे गोमाना थांदों बे न'खरनि दुखुनि समाव आं न'खरावनो थागोन आं बोरै अफिसाव थांनो आं सप्तासे अफिसाव थांथ'आ आबै जेब्लासिम नों गोसोखौ मोजां मोना नों हारसिं थानो हाया अब्लासिम आं नोंजोंनो थागोन बिनानाव दैजि थौदो आबैखौ रुमाव लांनोसै अलंबार माखौथो एथ' सिन्था थादों नोंलाय माबाफोर सिन्था जादों जोमै नों सिन्था जायाखै आफाया दे गैला आफाया दे अराय समनि थाखाय जोंखौ नागारलांबाय आफा थैनायावबो नों सिन्था जायाखै नों मा खोथा सोंखो थैबाय थांबाय थैनाय मानसिखौखि सोरबा हमथानो हायो आरो थैना थांबाय होननानै थैना थांनायजों समान जोंबो मा दुखु जाफाबाय थानांगौ जों दुखु जाबाय थाबालाय मा जोंहा माबा मोनसे लाब जागोन ना जों दुखु खालामबाय थाबा आफायानो आरो गोथाङै फैफिनगोन नोंनो बुंलाय जोमै नोंनि बिहावसोखायनो नों बारा दुखु मोनहास'वाखै जानो हागौ नाथाय बे आंनि जोनोमगिरि बिफामोन आंनि बिफाया अराय समनि थाखाय गोमालांबाय आंथ' दुखु जाखागोन ना आरोना जोमै आं मोनसे खोथाखौ बिराद सिन्था खालामदों आइयाथ' दा हारसिं बेसेरा थानोनो गोजोनाखैदां ना आइया हारसिं थानानै गाबनानैसो दङदां गाबखागोन आरो बेलाय सानबेसेथो गाबनो साननैसो गाबगोन आरो बेखौलाय नोंहालाय माथो खर' सानांगौ दङ जोमै नोंनि बुंनाय बाथ्राफ्रा सिन बारबाय आंखौ रायदों नों रायाखै बुजायनोसो नागिरदों आं हमदां मोनबाय नोङो आंनि आफा थैनायखौ मोजांसो मोनदों गोसो सिं बेनिखायनो नोंनि फंफ्रोमबो खोथायानो एसेबो आंजों गोरोबाखै दुखुनि एसेबो बाथ्रा ओंखाराखै नोंनि खुगानिफ्राय दिनै आफा गोमाजानानै आइयासो मिथिदों माबायदि दुखु मोनदों जेब्ला आफाया दे गोथां दङमोन जों दे थाइसेनिबो खरस खालामनो नाङाखैमोन थाइसे फैसानिबो जों खरस खालामनो नाङाखैमोन आफाया जोंखौ माब्लाबाबो दुखु होआखैमोन खस्थ' होआखैमोन थाव संख्रि फानलुनि मालाबाबो सिन्था खालामनो होआखैमोन बेसेबां आलो जाहोदोंमोन जोंनि मावनाय थाखा फैसाखौथ' बियो थाइसेबो बिफेरामोन आं जा मावनानै मोनो नों मोनजोबोमोन गोसोबायदि गाननो होनब्लानो गाननो लानो होनब्लानो लानो जानो होनब्लानो जानो नों मोनोमोन दिनैनिफ्राय दे गासैबो दे 50-50 जासिगोन बेखौ थल दङ नोङो आफाखौसो आङो माब्लाबाबो थेंक इउ होननानै आफानो मोनसेबो गिफ्ट होफिननो मोनासै आफाया जोंखौ बेसेबां खस्थ' खालामनानै फोरोंबाय मानसि खालामबाय जों जोनोम मोननानै आफाखौ दिनैसिम थेंक इउ होननानै बुंफेरनो मोनासै आफाया दिनै थैनानै थांबाय आफा नों माबोरै दंहैयो नों बबेयाव दंहैयो आफा जाबाय दासो मानिबा गोदो जेब्ला गोथाङै दङमोन
माथो बोथिसेखौनो ज' जिरायनानै ओंखामखौनो जायामोन। गोदो गोथां थानाय समाव मालाबा सुखु दुखु नोंसोरो ज' रायलायलायोमोन? गैयाथ', मालाबाबोथ' रायलायलायासै। दा थैनानै थांखांनायनि उनाव पस्तायनायखौलाय मानो नांगौसै? आरोथ' आइखौबो आं रागासो जोंदों। बाल बुरैया गोदो हुवा थानाय समावबा जि लेबेल दिन्थियोमोन। दासो माखौबा बिहामजो सानैजों रुजु रुमु अनलायना जानो होनना गाबथिदों। सोलियाहाय बेफोरो आंजों। गोदो जेरैमोन दाबो बिदिनो थाथों। गोदो दुगैमोन, दा हुवा थैबाय होननानै मा रबबाय नामा बेलाय? आंजों हले फुथि जानो नागिरजानाङाथोंहाय। अलंबार, देरहाखौ बुंखाहाय। आरो सोरांस्रियासो मालाय बिखुनजोजों गोमोनथारखाबो। देरहा मोनानो सोरांस्रि मोनानो फुसिनानै लाथों। आं हले नायाहाय, आं हले फुसिया। आंजों बारा मिलायबोखाया आइया। आं बांद्राय बुरै मानसिफोरनो सानफ्रोमबो ओंखाम ओंख्रि संना होनो बोरैबा मोनलायलाङो। मुगैयो आं बांद्राय बुरैफोरखौ। जोमै, नों बेफोरखौ मा बुंदों? हा? आफाया थैनानै दिनै साननैखौनो जायाखै, दानो नोंनि खुगायाव बेफोरबायदि राव ओंखारबाय? नोंनि नोम्फा थैनाय समाव दे आङो नोंनि नोम्माखौ बेसेबां फुसिहैदों नायहैदों, थाव संख्रि फानलु गैयि समाव हैस'दों। बिदिब्ला आं नोंनि नोम्माखौ नायनांगौ, नों आंनि बिमाखौ नाया? थिग दङ, समानसो जाबाय। नोंनाबो नोम्फा गैला, आंनाबो बिफा गैला। नोंनि नोम्मायाबो रान्दि, आंनि बिमायाबो रान्दि। अब्ला नोंबो आंनि बिमा रान्दि दङ होननानै माब्लाबाबो नायहैनो मोना, बुंनोबो मोना। जेरै नों आंनि बिमानि सायाव खोथा बुंदों। नङा अलंबार, बे खोथाया मिलाया। नों साननानै नायलाय, नोंसोरो बिदा फंबाय सानै दङ, नाथाय जोंहाथ' रावबो गैयाना। आं हारसिंल'सो। जुदि नोंबो हारसिंमोनब्ला बे खोथाया आलादा जागौमोन। आरो जुदि आंहाबो बिब' बिनानाव सानैसो दङब्ला आंनि खोथायाबो आलादा जागौमोन। दा नोंसोर सानैनि गेजेराव सोरबा सासेजों नङा सोरबा सासेजोंथ' फुसि जानो नांगोन ना। सानैनि गेजेराव सासेजोंथ' थानो नांगोन ना। थिग बेबायदिनो आंनि आइयाबो बिब' बिनानाव थायोब्ला सानैनि गेजेराव सासेजों फुसि जागौमोन। दा रावबोआनो गैयाब्ला दाथ' आं हारसिं, आंजोंनोथ' थानो नांगोन ना। बाह जोमै, मासे गोथौ बाथ्रा बुंनो रोङो नों गावनि बिमाथिनि खोथा बुंब्ला। जोबोद साननो गोरोंथ' नोङो, जोबोद बुंनो रोंदोंथ'। गावनि बिमानि खोथा थांनाय लोगो लोगोनो खोथायाथ' जोबोद गोदै। आरो आंनि बिमानि खोथायावथ' नायनोनो नाङा, रागायाथ' दिउ दिउल'खा। जोमै, सानै हयै बेनिखायनो खोथाखौ बुंनो नांगौ। नोंनि आंनि बेयाव खोथा गैया। नों आंनि जाबायब्ला आरो आं नोंनि जाबायब्ला नोंनियाबो आंनि, आंनियाबो नोंनि। फारनैथिंनिखौबो अननो गोरों जानांगौ। नोंनाथ' दा बिदि नङाना, गावनिथिंल'। अलंबार, दे आं ओंखाम संहैनोसै। आइयाबा ओंखाम जागोन ना जायाथाय? आइया ओंखाम जागोन ना जाया नों ओंखाम संनो नागिरदों, आंनाव सोंना मा लाब? आइया ओंखाम जागोन ना जाया, आइया उखैदों ना उखैया, बेखौ आं मिथिगौ नामा? थांनानै सोंहै। जागोन दे। देरहा, थाथ'लाय। मा जाखो? नों बबेयाव थांनो नागिरदों? सोरांस्रि, आफा थैखांनायनि उनावनो, न'आव आफा गैयैनिफ्रायनो न'खौनो खालि खालि मोनदों। गोसोखौ गोजोननाय मोनाखै। बिनिखायनो दसे एसे बाहेरायाव ओंखारलांनो होननानै थांनो नागिरदों। देरहा, माबायदि साननाय नोंनि? मा देरहा, नों गावखौल' गोजोननाय गैयै दरसि दरसि मोननानै लादों नामा? नों जेरै जादों जों गासैबो बिदिनो जादों। अब्लाबोथ' जोङो जेरावबो थांनो ओंखाराखैना। देरहा, नों जेरावबो दा थांसै। न'खराव मानसिसो नांगौ। मानसि बुरजा थायोब्लासो न'खराव गोगोम जानानै थागोन आरो दुखु दाहाफोरा गोमालांगोन। आरो नों मा साननानै बाहेरायाव ओंखारलांनो नागिरखो? आफाखौ मैयासो जों बिदाय होदों, दिनैनो नोङो ओंखारलांनो नागिरबाय? हा, गामिनि मानसिफोरा, जोंनि न'खरखौ मोनथिनाय सिनायनाय मानसिफोरा मा सानगोन? बे फिसालायालाय साननाय दङना गैया? बिफाया थैनानै थांदों, दुखु गैयालासे उदां उदां गानै जोमै बेरायदों होननानै नोंखौ मा बुंगोन? बेनिखायनो देरहा, उन सिगां गोबां साननो गोनां बाथ्रा थायो जोंफोरो। दा थांथ' नोङो जेरावबो, न'आवनो था। जागोन दे सोरांस्रि,
बिदिब्ला आं जेरावबो थांला आं न'आवनो थासिगोन औ न'आवनो था दा थांसै फैदो आबै आबौ गैयैनिफ्रायनो नोङो दाबोसिम खुगायाव जेबो सोआखै नों जेबोखौनो जाथाराखै आबै बिनिखायनो नै जों नोंनि थाखाय मोजां मोजां जाग्रा लानानै फैदों आबै जादो औ आबै नों जेबोखौनो जाथाराखै फिसौफोर नोंबो थैना थांनायनि उननिफ्रायनो जेबो जानो लोंनो गोसो गैया जादों आं बिदि नङाथ' आबै नों जानो नांथारगोन नों बेबायदि जायालासे थाबाय थायोब्ला नोंनि देहाया मा जानांगौ आबै नोंनि देहाया जोबोद दुरबल जागोन औ आबै नों गोबां दुरबल जागोनथ' नों दुरबल जाब्ला नोंखौ बिजि सेलेन होनो नांगोन आबै अन्नानै जादोना एसे बिदि दाथासैना आबै आबै नों मोजां मोनग्रा नों बेखौ जानानै जोबोर मोजां मोनो नङा बिनिखायनो जों लानानै फैदों आबै जादोन' आरो जायाबा जों दौनोसै फिसौफोर आं जेबो जानो लोंनो गोसो गैथ'आ आं जेब्ला उखैगोन ना आं गावनो जागोन आबैमोन नोंसोर बेखौ दोनहैदो थां आं जाथ'आ आं जानो लोंनो गोसो जायाखै आं दा उन्दुनोसैबा दै गिलासे लोंनानै उन्दुलांनोसै आबै नों जेसे दिन जाया लोङा थागोन बै समसिम जोंबो जाया लोङा थागोन नों जाब्लासो जागोन नों जायाब्ला जाया आरो नों गाबोबा गाबफाबायबो थागोन आयै आं ओंखाम संनो नागिरबाय नों माबाफोर जागोन दिनै बिहामजो आं जेबो जाथ'आ आंनो ओंखाम भाग संफानो नाङा लस जागोन माइरंफोरा बेनिखायनो आंनो संफानो नांथ'आ जेब्ला आं जागोन अब्ला आं गावनो बुंगोन जागोन दे बिदिब्लालाय आरे बिहामजो नों बेफोर ड्रेसखौ मा गानखो दख'नाफ्रानो गोबां दङ दख'नाफोरखौनो ग्लोम गानना लाबालाय माथो जायो आयै आंनि देहा आंनि सोलेर आंनि गोसो बेखौ आं मिथिगौ माबायदि गानगोन आंनि गाननाय जोमनायखौ लानानै नों बारा खर' सानो नाङा नोंखौलाय मा जोंसो फुसिनो नांखासिगोन थैजासिम नों जोंजोंनो फुसिजानो नांखासिगोन बेनिखायनो जेबो बुङालासे स्रि स्रि थानायानो मोजां होबा जा होआबा था जोंनि फारसे जेबो नोजोर होनो दरखार गैया मामा गावनि बिमाजों माबायदि खोथा रायलायनांगौ नों बेखौ गियान गैया नामा नों जुदि आबैखौ फुसियाब्ला नोंलाय आबैनि फिसालाजों मानो फैदों नों फैयामोनब्ला मालाय बेलेगखौ लाबोगौमोन मालाय बेलेगा फुसिगौमोन दिजि बे खोथाखौ सोर फोरोंदों नोंनो मायै हौवा थैदों होननानै नों आंनि फिसाजोफोरखौ लाबोनानै नों बेफोरबायदि गियान फोरोंबाय थागोन नामा मादै आबैजों आं दं बेबायदि खोथा आबैया मालाबाबो देरनाखै आरो नों जेबो दा बुंसै थांदोनो बेनिफ्राय नों आबैनो ओंखाम संना होआब्लाबो आबैखौ बिनानाव दैजिजों आंजोंनो फुसिगोन आबै आंनि आइया माबायदि खोथा रायलायनांगौ नोंजों बेखौ बियो रोङाना दाबो आरो ना आबै मामाया जुदि नोंखौ फुसियाब्ला मामाया जुदि नोंखौ अनाब्ला आंबो हले मामाखौ अनखाया मामाया नोंखौ माबायदि खालामो बेखौ आंबो नायबायल' थाखागोन मामाया नोंखौ जेरैबायदि खालामो आंबो बेबायदिनो मामाखौ खालामफिनखागोन नायबाय थाखा